औ गिबि गिबियावनो नोंथांमोननि जेसेखिनि चेनेल फैनाय मा चेनेल फैदों जोंहा औ जेसेखिनि चेनेल फैदों नोंथांमोनखौ जोङो गिबि गिबियावनो जोंनि बाथौ शिव धर्म संघ मिरु आफादनि जानानै नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाहरबाय। सानसेनि हाबाफारि लानानै जेब्लाबो फालिबाय थानाय 118तम अर्थात 118थि बोसोरसालिया जिथु परम पूज्य जोंनि महर्षि बाथौ रत्न स्वामी नवीन ब्रह्म तीर्थनि जिथु जोनोम सानखौ जोङो सानसेनि हाबाफारि लानानै खुंनो लाहार फाहार जादों। बे खुंनायाव जोङो जोंनि बाथौ शिव धर्म संघनि गासै गुरु बाबामोन जोङो जयैनो जाफादों, पुरहित बाबामोन जों जयैनो जाफादों, आसाम बेंगल नेपालनि गासै दैदेनगिरि, मिरु आफादनिफ्राय लानानै रायजो आफादनि गासै दैदेनगिरि भक्त भक्तानि जों जयैनो बे जोनोम सानखौ 118तम जिथु जोनोम सान बे जोनोम सानखौ जोङो गाजा गोमजायै नैबे थारुंगुरि गियान शक्ति योगा आश्रमनि सिङाव थानाय जिथु निजोम गामि गुरुधाम बिथाङा बेवहायनो समाधि जादों। बेखिनियावनो जोङो बाबानि जिथु मावलांनाय हाबा बे मावलांनाय हाबाखौ गोसोखांनानै जोङो जेब्लाबो बोसोरफ्रामबो जोङो जोनोम सानखौ फालियो। बे जोनोम सानखौ फालिनायाव जोङो फुङाव जोङो जिथु मेइन गेट बे मेइन गेटखौ जोङो गुरु बाबानि जिथु नेहाथारि बाबानि गेजेरजों जोङो बेखौ बेखेवदों। मिरु आफादनि जाय आफादगिरि बिथाङा दंफायोमोन, बिथाङानो मिरु आफादनि आफादगिरि बिथाङानो बे फिथाखौ हास'दोंमोन गुरु बाबानि दैदेननायाव। थिग बिदिनो गुरु बाबा अलधा बाबा जायखौ होननानै बुङो स्वामी नवीन ब्रह्म तीर्थ बिथांखौ जेब्ला बिथाङा थैलांबाय, बे थैलांनायनि जिथु महर्षि बाथौ रत्न स्वामी नवीन ब्रह्म तीर्थ देब बे टाइटेलखौ होदोंमोन विश्व हिन्दु परिषदनि जायफोरनाखि दैदेनगिरि बिथांनि गेजेरजोंनो जोंनि बे बाथौ शिव धर्म संघनि जायनाखि गुरुदेब बे गुरुदेबा नाम मोनदोंमोन। बिथाङा अर्जाननालि जिथु उलथाबानि जायखौनाखि विश्व बिख्यात जिथु सिकनाझार नौनोगोर, बे नौनोगोराव जेब्ला नैबे जोंनि ओनसोलाव 50 बोसोर आगोल गासैबो हाग्राजों बुंफबनायमोन, बे समावनो 14 बोसोर बे बनबास खाथिनानै बे ध्यान मोनखांनानै ध्यान सिद्धि जाखांनानै बे धोरोमखौ फोसावबोदों। बे फोसावनाय आसाम बेंगल नेपाल गासैयाव फोसावबोदों आरोखि। दा बिथाङानो बे बाथौ शिव धर्म संघ नामखौ बिमुंखौ होनानै जोंखौ बे धोरोमखौ देश बिदेशआव फोसावनो थाखाय जोंनो खाबु होदों। बे खाबु होनायनि थाखाय बिथांजों लोगोसे बिथांनि अर्धांगिनियाबो दिनै जोंनि गेजेराव गैलिया। बिथां सानैनि गुरुदेब बिमा आरो गुरु बिफाजों लोगोसे गुरु बिमा सानैबो समाधि स्थल दंखायो बेयावनो। बेहाय जोङो दहाय गोसोखांबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो महान जयगाहुतिबो जों होखांबाय। महान जयगाहुति होखांनानै महर्षि बाथौ रत्न स्वामी नवीन ब्रह्म तीर्थ ट्रास्ट कमिटि, बे ट्रास्ट कमिटिजों दिनैनि नैबे हाबाफारिया दैदेनजादों। दिनैनि कर्मखौ बिथांमोनानो स्पन्सर खालामनानै जोंनि बे उल्था बाबानि जिथु जोनोम सान 118तम जोनोम सान बेनि जिथु फाइनान्स पार्टखौ जोंहा ट्रास्ट कमिटियानो बेखौ होनानै बे सानसेनि हाबाफारिखौ जोङो खालामफुंदों। कर्मनि गेजेराव दिनजरा कर्मनि गेजेराव जोङो बे गुरु ध्यान, गुरुखौ ध्यान खालामबासो जोङो सासे एकदम गोसोआव सान्थिजों लोगोसे बेमार आजार गैयै एकदम सान्थि परिबेस, गावजों लोगोसे बयखौबो मोजां बुजिफुंनो हानाय जिथु स्थिति, बे स्थितिखौ जोङो जिहेतु मोनो, बेनि थाखाय जोङो गुरुखौ देबखौ जोङो खुलुमबाय। गुरु बाबाखौ दिनै बे खुलुमनायाव जोंनि गुरुनिनो आफादगिरि मानगोनां तुलेश्वर नार्जारि बिथाङा दैदेनदोंमोन। बेजों लोगोसे नेहाथारि गुरुदेब रबिचरन नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारिखौ दैदेननायाव बाहागो लाफादोंमोन। दिनैहाय नै दा स्टेजआव दङ जोंहा गुरुनि नेहाथारि मानगोनां रबिचरन नार्जारि बिथाङा वेस्ट बेंगलनि तुतुरि होननाय शाखानि बिथाङावनो बे वेस्ट बेंगलावनो थायो बिथाङा। बिनिफ्राय फैनानै फुङावनो मैयानिफ्रायनो फैनानै नै दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव बिथाङा बाहागो लागासिनो दङ। जोङो खावलायगोन नैबे जोङो दिनैनि नैबे जिथु जोनोम सान जिथु खुंनाय, बे जोनोम सान खुंनायनि गेजेरजों जोङो बुहुमाव जेरैबो सान्थि परिबेस जाथों, बेनो जोंनि थाखाय कामना। बयबो जाहाथे जोङो मोजाङै एखे सुरजों मानसि माहारिया बयबो जोंनो एक, जोंनि थाखाय जाहाथे खुनु मोनसे जिब जिबिया थैनाङा, बेनि थाखायनो जोंनि बे खावलायनाय। गुरुदेबा जोंखौ जोङो मोजां सान्थि परिबेस लाखिनो थाखाय जोङो देहा निरोगि जानो थाखाय जानाय लोंनायनि फारसेबो एकदम स्ट्रिक्ट डिसिसन लानांगौ होननानै फैदों। जाय जानायनि गेजेरजों जोंनाव रागा मुगैनाय
बिदिनो हिंसाबा फैयो बिदि आदारखौ जानायनि थाखाय गोजानाव थानो थाखाय जोंनि गुरुदेबा जोंखौ फोरोंलांदोंमोन बिदि बायदिसिना जिथु गुरुदेबा जिथु मोजां कर्म मावलांनाय बे कर्म मावलांनायखौनो फोसावनायानो जोंनि मेइन थांखि हानजा जोंनि बाथौ धोरोम हानजानि गुरु बाबा साबि नबि ब्रह्म तीर्थ बिनि 118 बोसोर बोसोरसालिया जन्म दिबस फालिनायाव दिनै जोंनि बे बालाजान थिनालि निजोम गामियाव खुंनाय फोरबोआव आं दिनै सामि नबि ब्रह्म तीर्थनि जिउ खौरांखौ फंनैसो जोङो बुहुमनि गेजेराव फोसावनो मोननो थाखाय आङो गिबियाव मानगोनां सामबादिक बिथांमोनखौ धन्यबाद होबाय साबायखर खालामनाय जाबाय आरो आं जा हायो फंनैसो बुंनो गसंनाय जाबाय सामि नबि ब्रह्म तीर्थआ सासे ध्यान सिद्धि जानाय महापुरुष होननानै बुङो जेब्लानाखि बुहुमाव धोरोमा ग्लानि जायो धोरोमनि नीतिफ्रा जोबस्रांलाङो उसुर भाब जायो अब्ला इसोरा गावनो जुगे जुगे जेरै अबतार जानानै धोरोमखौ संस्कार एबा संस्थापना खालामो थिग बेबादिनो सामि नबि ब्रह्म तीर्थआ दिनै इसोरनि दैथायहरजानायाव जोनोम जानानै दिनै जोनोम मोननानै बिथाङा 118 बोसोर दिनैसिम जानायाव बिथाङा गावनि मावनाय कर्मआ धोरोमजोंनो दैदेनलांदों धोरोमजोंनो गेलेलांदोंमोन ध्यान धारणा सिद्धिजों बियो दैदेनदोंमोन बेबादिनो दैदेननानै बर' जातिनि धोरोमखौ गुबुंले समाजफोरखौ गोदोलांनाय धोरोमफोरखौ खौसेथि खालामनो थाखाय सामि नबि ब्रह्म तीर्थआ ध्यान धारणा तपस्यानि गेजेरजों दिनै जोंनो बाथौ शिव धोरोम आफाद मुङै गथायलाङो बे बाथौ शिव धोरोम आफाद गथायनायाव गोबां धोरोमखौ संस्कार खालामनाय एबा समाजखौ संस्कार खालामनाय समाजखौ गोग्गो थासारियाव लाबोनाय गोबांथार बानि नीतिफोरखौ जोंनो गथायलांदों जोंनो फोरमायलांदों बिथांनि माखासे गालांनाया समाजनि थाखाय गोथार मोनसे निष्ठारै दैदेननाय मोनसे बानि दं जातिया खौसे जानांगौ खौसे नङाबा जातिया थांना थानो हाया जों मोनसे धोरोमनि खान्थिजों थाङोब्लासो जों धोरोमखौ खौसेथि लाबोनो हायो जेरै मोनसे दिक्षानि लाइनजों फैयोब्लासो धोरोमा खौसेथि जायो जायनाव गुरु गैया बे धोरोमा माखासे गेजेर खन्द एबा जोबथारनायाव फल' जानानै थाङो बेबादिनो बाथौ शिव धोरोमखौ दिक्षानि लाइनजों दिनै लाबोनो थाखाय दिक्षानि प्रथाखौ खालामनाय जादों दिक्षा होनानै आसाम बेंगल नेपालाव दाब दाब फेहेरबोनो हाबाय गोबां भक्तफोर दङ जोंनि बाथौ शिव धोरोम आफादाव नाथाय बिथांनि माखासे धोरोम दैदेनलांनायाव गावनि आयु जोबनायाव थांनायाव माखासे धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय समाजफोरखौ फोसाबनो थाखाय जातिखौ धोरोमखौ रैखा खालामनो बिथाङा माखासे गावनि बिबानखौ गथायलांदों जोंनि बाथौ शिव धोरोम हान्जायाव 10 जन गुरु बिबानखौ बिथाङा गथायलांनानै दिनैसिम 10 जन गुरुफोरखौ बे बुहुमाव गावनि गालांनाय धर्मबानिफोरखौ फोसाबनो थाखाय बिथाङा जोंनो बिथोन होदों बिथांनि धर्मनि नीतिखौ लानानै जों दा माखासे संस्कार समाज संस्कार जाति संस्कार नखर संस्कार बेफोरखौ दिनैसिम जों फोसावगासिनो दङ जेब्लाबो फोसावबाय थागोन आङो आसा खालायो जोंनि बे बाथौ शिव धोरोम हान्जानि गेजेराव सामि नबि ब्रह्म तीर्थनि माखासे जोंनो गथायलांनाय धोरोम नेम निथिफ्रा मुलुगनाङै जाहाथे बयजोंबो अनसायजाथों बयजोंबो जाहाथे बाख्नायजाथों बिथांनि माखासे धोरोमनि नेम निथिफ्रा जोङो इसोरनि सेराव सहैनायनि मोनसे नीति बादि जाथों आं बेखौ आसा थिनानै आङो साफ्रोमनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो बावहरनानै सामि नबि ब्रह्म तीर्थनि सुंद' जोनोम साननि बिबुंथिखौ बावनो फोजोबनाय जाबाय
मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।